खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 26 जानुवारि रबिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। रांखावरि गैयैनि थाखायनो गोबां जार्लायाव गोग्लैनांनो हागौ। हास्थायनाय मुवाखौ मोनैयाव गोसोआ दुखु मोनखांगोन। वृष राशि। गोरोन्थि बुजिलायनायावनो लोगोथिनि गेजेराव दावराव दावसि सोमजिगोन। लोगोथिनि सोमोन्दोआ गावस्रालायनो हागौ। मिथुन राशि। नोंथांनि नखराव गोरोबलायनाय फैगोन। गोबावनिफ्रायनो हास्थायना थानाय थांखिया जाफुंसार जागोन। कर्कट राशि। फिसा जाथायनि थाखायनो सोरजोंबा सुथुर जालायगोन। सांग्राङै सोलिनाया गाहाम जागोन। सिंह राशि। नखराव बायदि जेंना सोमजिनो हागौ। गोसोखौ गोजोन मोननाय नङा। जानो लोंनो गोसो गैयै जागोन। कन्या राशि। नोंथाङा समाजनि गोरोन्थि हाबा मावफ्लांनायावनो बिमानि सुखुआ गैया जागोन। गोजोन गैयै थासारि जागोन। तुला राशि। गोसोखौ हमथाना खामानि मावनांगोन, नङाब्ला नोंथाङा खैफोदाव गोग्लैनांनो हागौ। वृश्चिक राशि। गावनि अहंखारावनो बाय बाहागिफोरजों सुथुर जालायगोन। गोबां दावराव दावसि सोमजिनो हागौ। धनु राशि। नोंथांनि हास्थायनाय सिमाङा जाफुंसारगोन। गावखौ फसंनायनि थाखाय गोदान लामा मोनगोन। मकर राशि। देहाया बेराम आजारजों नाख्रेबजानो हागौ। जानाय लोंनाय बिथिङाव सांग्रां जाना थानाया मोजां। कुम्भ राशि। बेफार फालांगि मावनायाव मुलाम्फा गोनां सान जागोन। धोन दौलत आरजिना लानो हागोन। मीन राशि। बायदि हाबा मावनो खाबु मोननो हागौ। दसेबो जिरायना थानो सम मोनै जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो खुंफुंनो थाखाय साखाफारा। गोजोननि रादाब बिलाइनानै सुबुं हारिमु आरो थुनलाइखौ फोनांजाबनाय बे मोन्थोरजों बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय बायदिनो क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव फैगौ 1, 2 आरो 3 फेब्रुवारियाव खुंफुंजागोन ब्रैथि थुनलाइयारि फोरबोखौ। बायदि बायदि रंगिना संगिना हाबाफारिजों खुंफुंजागोन ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोखौ। देग्लायनि ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोआव गुबुन गुबुन हादोर आरो रायजोनिफ्राय गोबां लिरगिरिफोरा बाहागो लागोन। डेनमार्क, इटाली, साउथ करिया, जापान, एस्टनिया, नेपाल, भुटान गासै मोन 8 हादरनिफ्राय 9 लिरगिरिफोर आरो खमैबो गासै 150 लिरगिरिफोरा गुबुन गुबुन हादोर आरो रायजोनिफ्राय बाहागो लागोन। बिनि अनगायैबो गोबां हादोर आरो रायजोनि दैदेनगिरिफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन।